আমি পিনাকনাথ কাঞ্চনপুর। বয়স কত? বয়স 22। বাবার নাম? পরেশনাথ। গ্রামের নাম? এত কিছু জানার কি দরকার? কি হয়েছে ওটা জানার আগে? আচ্ছা, কোন আপনার সাথে আমরা কোনো দরকার নেই। লগে লগে থানাनि চেষ্टा खेवैखौ आनो पुलिसखौ बादा खैखा नों दा थांखौ साइसुं नों थांमै आं तो खबर चावै थांखा आं जे खोनाखा मात्र थानानि नायखा आंबो ये आपने जों बदलसं आं तिनि बिश्वजित कुथिनो आइनो बुसाला कुथिनो तो ये समय थांनाय आपने जों आनो जत जागा चुबादि आं बो बिश्वजित देबरमानि जस्टिस माइनान बागै आइनि नांखे प्राण बुथांथौ थय बुरिनाय हाइबुनो आं दिनै अर बिश्वजित देबरमानि नगो बाचावै आं समायते कग्रियो आके ताइ कग्रियो ताइ आं कग्रियो किसा हिमनाय थांनाय नांखेबा आनो किसा मिसाबो ज मानसाक जुबालायदि आनो मियाखि ब्रुनो मसा सैबांगा बरफ बुसारखा बुबाग्रा फैके नों चंबाय मा थांनाय आं साका ब्रुनो कग्रिखा आं थांनाय नांखे जे जागाबो थांनाय नांखे दिल्ली सुप्रीम कोर्ट बो आं थांनाय हाई कोर्ट बो थांनाय आंबो ए आं बन बागै जतन काबगो आनो सहयोगिता खायदि आखे आं आबो पिनातनाथ न केस खेनि हिनि बिनि बायोडाटा जत नाखा पिनातनाथ बिनि नक बिनि बुफानि मुंखे परेशनाथ बिनि नकखे कांचनपुरनि सातनाला सुकनासरियो कलेज उक्लगो बिनि नक जत आं बायोडाटा नाखा बिनि बागै आं केस खानानै ताबुगो तयारं तंगो ब सालसा सालनि बिसय आं बिनि बुमंगो पार्सोनाली केस खेना आं बिनि बुक्रा बुफा बिश्वजितनि बुफा Thank you.